जोंहा दिनै निज्लागुरि इक'टुरिजम जे निजिरा पिकनिक स्पटआ फानेराम सारनि आखाइजों जोंहा बेखेवजाबाय। दा दिनैनिफ्रायनो जे आङो जोंनि ओनसोलनि एबा बे जोंनि बिटिसिनि रायजो राजाफोरखौ जे खावलायनो सानो जे दिनैनिफ्राय जोंहा नैबे निज्लागुरि इक'टुरिजम पिकनिक स्पटआव फैनानै बयबो लावखार ओंखाम जानो मोजां मोनग्रा आइ आफामोनहा फैनानै जाफैनो हासिगोन। जों खोनानो दं नैबे दिनैनि हराव हारिमु मोनाबिलि हाबाफारि जोंहाथ' दिनै 7 रिंगानिफ्राय हारिमु मोनाबिलि दं। बे हारिमु मोनाबिलियाव जोंहा आर्टिस्ट हिसाबै मेन आर्टिस्ट हिसाबै जोंहा फुकन बर' बिथां आरो बेजों लोगोसे फम्बि बर' बिथांमोनहा बेवहाय बाहागो लाफैगोन। बे जायगासिम सफैनो थाखाय बबेथिं फैनांगोन? बे जायगासिम सफैनो थाखायथ' जोंहा ओरै बे बङाइगावनिफ्राय फैनांगौब्ला ओरै काजलगाव जानानै बेंटलनिफ्राय थुक्राझारनिफ्राय जोंहा डाइरेक्ट निज्लागुरि मोनफैगोन। आरो क'क्राझार साइडनिफ्राय फैयोब्ला काराइगावनिफ्राय सामथाइबारि गुरुबासा रुनिकाटा बिनिफ्राय सान्तिपुर मोननाय लोगो लोगो राइट साइड फैनानै अब्लानो जोंहा निज्लागुरि मोनफैगोन आरो। देग्लायनि फिस स्टाइल आरो टाइमिंफ्रा माबायदि खालामदों? जोंहाथ' दा देग्लाय फिस हिसाबै जोङो दिनैनि प्रग्रामावबो माने जोङो माने बास हिसाबैसो लानाय जादों। माने बासखौ जोङो 500 थाखा खरि लानाय जादों। ओमफ्राय बिनिफ्राय उइंगारखौ जोङो 400, प्राइभेट गारिखौ जोङो 200। दिनैनि जे प्रग्रामा जोंहा टाइमा 7 रिंगानिफ्राय 11 रिंगासिम जोङो जागोन आरो। जोंहा पिकनिक लावखार ओंखाम जानो फैयोब्ला दिनैल' जोंहा 11 रिंगासिम थानो मोनगोन। बिनिफ्राय गाबोननिफ्राय 22 खालारनिफ्राय जोंहा जोबथा जानुवारिसिम माने 7 बाजिनिफ्राय लानानै ओरैहाय 5 रिंगा बा 6 रिंगासिम जोंहा सोलिगोन आरोखि। बिनि सिगां बावैसो जोङो खाख्रागावनि जानाखि भुमेश्वर हिल बेवहायबो जोङो पिकनिक स्पट माने इन'ग्रेसन खालामनानै फैदों। बिनिफ्राय फैनानै इनभाइट खालामनाय बादियै जोङो बाहाय इन'ग्रेसन खालामनो फैनाय जाबाय। बे जायगाखौ थांनाय बोसोरावबो जोङो अपेन खालामनाय जादोंमोन आरो नैबे बोसोरावबो जोङो अपेन खालामनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। दा बे जायगाया माने मिक्स कालसार गोनां मोनसे जायगा। बाव नेपालि आरो बर' कमिउनिटिसनि मानसिफोर दं। ओंखायनो मिक्स कालसार थानाय जायगायाव मोजां जायो माबाया परिबेसा। आरो बाहाय खाथियाव निज्ला दै दङ। बियो खोब माने समायना दै। बाहाय फैनानै माने एसे गोसोखौ माने मानसिफ्रा मोजां साबसिन मोनो आरोखि। टाउनाव सहराव थानानै गामि गेजेराव थानानै जानाखि परिबेसजों थाबाय थानानै माने बोथोराव खेबसे उदां मोनसे जायगा नागिरनानै मानसिफ्रा लावखार ओंखाम जानो गोसो जायो। दा बे जायगाया माने जोबोद मोजां आरोखि। दा बे मिक्स कालसार गोनां बे जायगानि माबायाव माने जोंबो फैनानै मोजां मोनफैदों। रात रानी पुले जैसा जामा, रात रानी पुले जैसा जामा, मन को रहारा कान्छीलाई घुमाउने निज्लागुरीमा, कान्छीलाई घुमाउने निज्लागुरीमा। थेंक इउ, धन्यबाद। सानैसो बिथांमोना केस जादों। दा बिनि अनगायैबो जोंनि मानसिफ्रा ससियेल मिडियायाव बिदि मोननो थाङै बुस्थुखौ बुथारनानै जानायखौ नुनो मोनबाय थानाय जायो। बिनि सायाव नोंथाङा फरेस्ट एन्ड वाइल्ड लाइफ होनदों आरोखि। जोङो हाग्राखौबो बासायनांगोन 1 नाम्बार। आरो हाग्रायाव थानाय जेसेबां एम्फौ एनला जिब जन्थु बेफोरखौ जोङो बासायनांगोन। बेखायनो दिनैहाय प्रिथिबियाव वाइल्ड लाइफ होननानै बुंदों। वाइल्ड माने हाग्रानि जिब जन्थुफोरखौ जोङो बासायनांगौ। दा दिनैहाय जोंनि मानसिफ्रा बारा बुजियाखै, बुजियावनो बिदि जायो आरोखि। माने हाग्रानि बुस्थुखौ लाबोनानै माने बुथारोब्ला बा हाग्रानि दाउफोरखौ लाबोनानै बिदि माने बुथारबायोब्ला बे मोनसे क्राइम जायो आरोखि। आरो नैबे दाउआ जेखौ बेयो ससियेल मिडियायाव नुनाय जादों, बे दाउआ जोंनि बा बुंनो थाङोब्ला 1000सोल' दङ। बे आरोखि खोब माने बेयो मोनसे
माने मा होनो बेखौ मिथिजानाय दाउ बियो बे मोनसे दाउ आरो बे दाउ बेखौ ससियेल मिडियायाव नुनाय लोगो लोगो बयबो माने बुंदों जे बे थिग जायाखै इभेन माने आयेन माने ल' एन्ड अर्डार फारसेबो बेखौ गोरों जादों बेखायनो हमनाय जादों आरो बिदि जाहाथे दाजाथों आं बेखौ माने खावलायदों आजिखालि जोंबोथ' बेबो बुजिनो हायो नङा होमबा हाग्रानि बुस्थु होननानै जों जुदि जालाबाय थायोब्ला बेबोथ' थिग नङा गथिखे हाग्रानि बुस्थुआबो थाथों हाग्राफ्राबो थाथों बेबो मोनसे जोंनि हाग्रायालाय जोंनि सम्पद नङा होमबा हाग्रायाव थानाय माबा दाउसिन दाउलायाबोथ' जोंनि माबा जाहैबाय ना जोंनिनो सम्पति नङा बे थाथों माने बेखौनो आं खावलायदों आरोखि दे मा मेसेज दिनै जोंहा निज्लानि इक' टुरिजम बेखेवनायाव मोनसे अनुभब खालामदों आरोखि जोंनि जायगाया गोग्लैसोनाय नङा होमबा खिन्थु अब्लाबो नैबे टुरिजम स्पट बेखेवनायनि उनावहाय बहाय जे इसेबां मानसि फैदों आं बेखौ सानाखैमोन आरोखि बेथ' जायगानि मानसि जानाय नङा गारि लाना फैनाया गोजाननि थिग आं सानदों जुदिहाय जोंनि बे निज्ला टुरिजम इक' टुरिजमनि जुदि मेनेजमेन्टआ आरोबाव जुदि साबसिन जुदि जायोब्ला बा जोङो जेसेबां बे फैदों आलासि बाहेरानिफ्राय टुरिजमफोर बिसोरखौ जोङो जुदि मोजाङै जुदि बेब'हार खालामोब्ला मोजाङै जुदि जोथोन लायोब्ला नांगौ जुदि फेसिलिटिखौ होनो हायोब्ला होनबा आरो साबसिन जाबावगोन आरो जों साबसिनखौनो लुबैदों दा आं नुदों जे जिल्लायावनो गासै आङो दा दहाय मोनसे खालामबोबाय साननैसो सिगां मोननै खालामदों आरो दिनै जों बेजों आरो खालामबावनाय जाहैबाय आरोखि मोजां जायगायाथ' मोजां खोब मोजां दा जोङो बिटिसि ओनसोलाव टुरिजम एरियाखौनो होन बे पिकनिक स्पटखौनो होन दा आपग्रेडेसन खालामनायनि थाखाय दा जों सिन्था खालामगासिनो दङ दा बेनि गेजेरजों जाहाथे जोंनि ओनसोलनि मानसिफ्रा बा जोंनि बेखार सेंग्राफ्रा माने ओरैनो फरायनानै थानाय सेंग्रा सिख्लाफ्रा जाहाथे बेजों एसे माने एसेबाबो जाहाथे माने आर्निं खालामनो हायो आं बेखौ माने आसा खालामदों आरो खालामथों जों बेखौनो लुबैदों आरो इयुनाव जाहाथे बे निज्लानि माने पिकनिक स्पटखौ जाय मेनेजमेन्टफोर दङ बिसोर जाहाथे एसे डेभेलप खालामनानै लायो जोंनिफ्रायबो नायगोन जोङो जोंनि सरकारनिफ्रायबो जोङो सहाय खालामगोन जायखिजाया मोजां जानांगौ साबसिननिफ्राय हामसिन जाथों बाहेरानि मानसिफ्रा फैथों जोंनि बिटिसि ओनसोलाव मानसिफ्रा हाबनो आवगायाव एसे गियोमोन ना जोंनाव एक्सट्रिमिजमनि बायदिसिनानि थाखाय गियोमोन नङा होमबा दा जोंनि जायगायाव गोबां मानसि फैबाय आरोखि दा गिलिया आरो बेबायदि जुदि जोङो फेस्टिभेल माबा मोनसे खुंनायनि गेजेरजों बाहेरानि मानसिखौ जुदि जों लाबोनो हायोब्ला जोंनि ओनसोलाव माने जोङो जोंनि ओनसोलखौ जों फकासिं खालामनो हागोन बहाय जे असान्थि बा बेबायदि जे असान्थि गैला दावराव दावसि गैला नैबे मेसेजआ थांगोन आरो बे मेसेजाव थाङोब्ला होमबाना बाहेरानि मानसिफ्रा हाबगोन मिथिबाय बेरायनायजों लोगोसे गिदिर जुदि मानसिफोर फैयोब्ला जायगा नायनानै जायगा टुरिजम गिदिर सेन्टार खालामगोन इक' टुरिजम गिदिर खालामफैगोन इनभेस्टमेन्ट खालामफैगोन इन्डास्ट्रि खालामफैगोन जोंथ' बेखौ लुबैयाखै होनबा गथिखे बेजों सोमोन्दो दं गथिखे जों दा हानाय माने जेसेबां हायो जोंनि माने बाहेरानि मानसिखौ आउटसाइडनि मानसिखौ बेफोरनि गेजेरजों जोङो मोजाङै जों जे बहाय बिभिन्न जाथि गस्थि जयैनो दङ आरो जों जे बयबो माने आलासि सिबियो बे टुरिजमनि गेजेरजों जों मिथिहोनो हागोन आरोखि सार मैया